थांखिया जाहैबाय नोंथांमोनहानो मिथिगौ जोंनि बाथौसालि लुफुंनाया दाख्लै थांनाय फेब्रुवारिनि दाननिफ्रायनो गोथार बाथौ सान खुंनायनिफ्रायनो जों खामानिखौ स्टप खालामनो गोनां जादों। दा बे खामानिखौ जोङो बे 4 मासाव खामानि मावनो मोनोमोनब्ला फाक्का दाहालागै बे हासिगौमोन आरो जों मानि थाखाय खामानिखौ मावनो हायाखै बे जाहैबाय जोंहा लुफुं आफादनिफ्राय मोननांगौ रां बिटिसिआव एसे दंबावो नालाय जों बेखौ प्रे खालामदों प्रमद सानाव बोले सार जोंखौ नारसिनफैबाय थायो चिफ मिनिस्टारबाबो आरो स्पिकारबाबो आरो सानै साथाम जोंनावहाय गभर्नर फैनानै नुलांबाय ओरैबायदि खुसि जालांबाय बिसोर नुफेराखै जाहैदों जे बाथौ थानसालिया जे एसे गिदिर जागोन एसे गोलाव जागोन भेरि ग्लेड आरोखि बिसोर फैयो खुलुमफैयो दा जोङो बे खोथाखौ जोङो बिटिसि सारनाव प्रमदनाव जोङो जानायदों बोले सार जोंनि बेहाय अनेक गिदिर गिदिर गभर्नरफ्रानो आगान होफैबाय दा बिसोर थाबैनो लुफुंजानो लुबैबाय थेवबो जोङो लुफुंनो हायैनि खार'ना सार जोंनि आखायाव फैसा गरसेबो गैला दा बेखौ लुफुंनांगौब्ला जोंहा नोंथांमोननि तरफनिफ्राय बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय मोननांगौ लुफुंनाय आद्रा थानाय बे फैसाखौ जोंहा मोननांगौ दा बेखौ जुदि नोंथाङा अननानै दिहुननानै हरोब्ला जों बेखौ थाबैनो माबा खालामो हा बिदिसो दा बिसोर कय थारिखआव जदोंमोनथाय 19 तारिख मेआव बिसोर इसे जदों एजुकेटिभ मिटिं जनानै बाहाय पास खालामबाय जे हय बिसोरनो मोननांगौआ जेनुइन बे थाखाखौ जोङो रिलिज खालामनो गोनां ओरै होननानै एजेन्डायाव लानानै डिसकासन खालामनानै थाखाया सेंसन जाबाय जों खोनानो मोन्दों बे थाखाखौ जोङो नैबे जुननि 15 तारिखहालागै मोनगोन होननानै जों खोनादों बेनि थाखायनो जोङो चिफ प्रमद सारखौ जोङो साबायखर होदों जोबोद गोजोनै आरो बिथांनिनो मावथि प्रिन्सिपाल सेक्रेटारि फाइनान्स सेक्रेटारि EM जोंनि हामलायगिरिफोरखौ जोंनि हयै खामानि मावग्राफोरखौ जोंनि बेनिफ्रायनो जों गोजोननाय जासिहरदों आरो साबायखर जासिहरदों थाबैनो जुदि मोनोब्ला जोंनि बे लुफुंनि खामानिया थाबैनो जागोन आरो 2023आव जों बेखौ कमप्लिट खालामथारगोन आरो बेखौ जोङो दा फैगोन गोथार बाथौ सानखौ जोङो रेगे रेगाङै खुंगोन जों प्रेस मिटनि गुबै थांखियानो जाहैबाय जिहेथु जोंनि क'क्राझार नोगोर बाथौ थानसालिया जाय थानसालिखौ क'क्राझार बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टार लोगोसे दुलाराय बाथौ गौथुम बे मोननैजों लोगो लालायनानै लुफुंनाय बे थानसालिया 5 कौटि फ्राय 5 कौटि थामहिनबा 4.98 कौटि आरो दा बे रांजों 1917 मायथाइयाव थांनाय बिटिसि सरकारा सेंसन खालामनाय बे रांजों लुयैनो दिनै फ्राय 80 भाग जाफैबाय दा बिनि मादाव 2 कौटि 60 लाख जोङो मोनखांबाय आरो 2 कौटि 39 लाख मोननो गोनां दङ दा बे आद्रा मोननो गोनां रांखौ मोननो हायैलाय खामानिया आद्रा जानानै थादों दा बेखौ मोनफुंनो थाखायनो बिटिआरनि चिफ मानाव गेदेर मुस्रि प्रमद बर' बिथांखौ लोगो हमनानै जोङो रायलायबाय आरो बिथाङा बेखौ लुफुंनानै होनायनि खोथा होबाय आरो बे खोथा होनायल' नङा थांनाय मे दाननि 19 खालाराव एग्जिकिउटिभ काउन्सिलाव बेखौ एप्रुभेल होबाय दा बिनि थाखाय जोङो बिथांखौ साबायखर होबाय आरो बे मोननो गोनां रांखौ बावैसो थामहिनबा जुन दाननि गेजेरावनो रिलिज खालामनायनि बाथ्रा बुंदों दा बे हाबाखौ मावनायाव जोङो बिटिआरनि चिफजों लोगोसे गासै EM आरो MCLA आरोबाव बिटिसिनि मावख' अफिसारफोरखौ आरो बिथांमोनखौ साबायखर होयो आरो बे मोननो गोनां रांखौ थाबैनो हरनानै लुफुंनो हायोब्ला जोङो फैगौ बाथौ सानखौ गाजा गोमजायैनो खुंनानै बेखेवनायनि सिन्था खालामदों सानदों
आरो बेखौ मावफुंनानै होयोब्ला होनायनि थाखाय जोङो बिटिसिनि चिफ लोगोसे गासै बिटिसिनि मावख'आरि बिथांमोनखौ जोङो बाथौ ट्रेडिसनेल कालचारेल सेन्टार आरो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय साबायखर होयो। बे बाथ्राखौबो बुंनो गोनां जागोन जिहेथु आथिखाल थासारियाव जिहेथु बिसायख'थिनि बार बारदों बावहाय जेन' माने राजखान्थियारि रं फुना बेखौबो आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आरो बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि जानानै दुलाराय रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो। नोंथांमोनहा NBNN नार्सिं फरायनो गोसो दं नामा? जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो। बे फरायसालियाव 2 निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं। जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो।